नोंथांमोन आं दिनै थामनं खोलाथिफोरनिफ्राय बाथौ बोथोरनिफ्राय फैनानै नोंथांमोनखौ एसे एदावनो फैदों आरो दा जोंहा आथिखालाव बोरायफ्रा बिहारि जनाय जादों सोरबा बुरै हिनजावफ्रा सेंग्राखौ लानाय जादों ओरैबायदि मोनसे मेथाइ सुजुदों रायजोफोर गाज्रि जामोन आं मेथाइ खनबा बै जाम्बायालाय मा मेथाइ खनदोंब्रा ओरै दा जासै आरो दा बेखौ आं दोंसे मेथाइजों खुगा मेथाइजों नोंथांमोना एसे मेथाइखौ खननानै खोनासंनो नागिरदों रायजोफोर खुगा मेथाइ आंनिया आं गावनो सुजुदों माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा आरो नोंथांमोना दा होमबा मेथाइखौ आराम्भ खालामनोसै आरो नामा दा जोंहा आथिखालाव बोरायफ्रा बिहारि लानाय जादों सेंग्राफ्रा मिस कलनि सेंग्रा सिख्ला सोरबा सोरबा सेंग्राया बेखौ लाखामारनाय जादों बेखौ एसे मेथाइ सुजुदों आरो रायजोफ्रा गाज्रि दाबोनोसै दा मा मेथाइखौ खनसै आंनि मेथाइनि सिरियानो ओरैबायदि आरो जुगावलाय सुनि हाबायायो नमा न'आवलाय अर जोंबाय नंगौ नङा रायजोफोर दानि जुगाव नमा न'आव जोंबाय कलि जुगावलाय सुनि हाबायायो नमा न'आवलाय अर जोंबाय बोराय हौवाफोरा बिहारि जनाया बारा जाबाय बोराय हौवाफोरा बिहारि जनाया बारा जाबाय जुगावलाय सुनि हाबायाय नमा न'आवलाय जुगावलाय सुनि हाबायाय नमा न'आव